दिनै आं जोबोद मोजां मोनदों आरो आंनि समस्ति बाखि नैबे 45 नं भेरगाव बिधानसभा समस्तिनि जेसेबांखिनि रायजो राजा जोंनि दोलोजों लोगोसे बयबो आंखौ सापर्ट खालामदों, बयबो आंखौ मदद होदों आरो बिथांमोननि जिथु माने गोजोननायखौ आं नुनानै आंबो बांसिन गोजोननाय मोनदों आरो आसा फारिनाय थादों फैबाय थानाय समाव नैबे जानो गोनां जिथु बिसायख'थि बेवहाय बिथांमोनाबो लैहोर लैहोर मोजां रोखोमै बाहागो लागोन, आंखौ देरहाहोगोन। जोंनि ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंनि बिजाथिखौ देरहाहोगोन आरो आंहा मिजिंथिनाय थाबाय नैबे 45 नं भेरगाव समस्तिनिफ्राय जेसेबांखिनि समस्याफोर दोङो मावनो गोनां गोग्लैसोनानै थानाय माखासे जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बा मावनो थाखाय निस्सय आङो देरहाखांनायनि उनाव रायजोनि आशीर्बाद लानानै बैफोर खामानिफोरखौहाय मोजां रोखोमै आं मावफुंनो हागोन आरो बेवहाय गोबां मैखोम मावनो गोनां माखासे हाबाफारिफोर दङ। दिनै 80 बोसोर जानोसै भारत स्वाधीन माने जाखांनायनि इयुनाव माखासे एमएलएफोर बे समस्तिनिफ्रायनो देरहालांबाय, एमपि देरहालांबाय आरो लोगोसे 2005 मायथाइनिफ्राय बिटिसि जानायनिफ्राय 2003 मायथाइयाव बिटिसि जादों आरो इलेक्सना 2005 मायथाइनिफ्राय जादों। बे बिटिसिनि बिसायख'थि जाजेननायनिफ्रायनो बे ओनसोलावहाय माने मोजां गाज्रि खामानि मावनाया सोलिबाय थादों आरो दिनैनि नैबेसिम सफैनायनि माबायानो 2003 मायथाइनिफ्रायसो जादों। बेनि आगोलावथ' जेबो गैखायामोन आरो दासिमबो बै आगोलनिफ्राय रुजुनानै दिनैसिम जिथु आसाम नाङै आरो गासैबो जिल्लाफोरनि जेसेबांखिनि जौगानाय बेखौ नायोब्ला जोंनि नैबे उदालगुरि जिल्लाया गोदान जिल्ला हिसाबै आरो लोगोसे गोदोनिफ्रायनो बेबादि एसेबां माने एफाग्राब जौगानायखौ जों नुवाखै आरो बेवहाय माखासे सुबुं सानखो दोङो आरो लोगोसे जाथि जनगोष्ठिफोर दोङो। बेयाव माखासे बे जिल्लायावहाय माखासे बागानफोरबो दङ। बे सा ओनसोलावहाय जोंहा भुटान सिमानिबो आलदाहाय बेबादिनो माखासे समस्याया दंखायो आरो हाजो थानाय लोगोसे हाग्रा बेबादि थानायखाय बरनदि वाइल्ड लाइफ सेन्चुरि होननाय मोनसे ओरैजाय मोनसे फसंथान दङ। बे वाइल्ड लाइफ सेन्चुरि थानायनि थाखायनो बायदिसिना जिब जुनारफ्राहाय सम माने जोंनि बे ओनसोलफ्रावहाय एसे उसुबिदा खालामो आरो बिखेखय हाथिनि माने माबाया उपद्रबा सानफ्रोमबो सोलिबाय थायो आरो लोगोसे दैमाफोरनि जेरै सुक्लाय दैमा आरो बरनदि दैमा बेफोरनि तान्दबफ्राबो सम जाबाय थायो, नाथाय माखासे समस्याफ्रा दिनैसिम सुस्रांजायाखै आरो ओरैजाय सा ओनसोलावहाय बर्डार एरियायावहाय माखासे लामा सामाफ्राबो गोग्लैसोना थानाय, दैमाफ्रावहाय गिदिर गोलाव बेबादि दालां नांगौ जादों, दिनैसिमबो सुस्रांजायाखै आरो एसेबां माने एमपि थांबाय बिजेपिनिफ्रायनो बेवहाय माने 25 बोसोरसो एमपि जाबाय फ्राय जानोसै आरो थेवब्लाबो दिल्लीनि बे हांखदावहाय जोंनि माखासे समस्याफोरखौहाय बेबायदि इस्टाब्लिस खालामनाय जायाखै आरो नैबे एसेम्ब्लियावबो एमएलएफोर थांनायनि उनावबो माखासे जोंनि समस्याफोरखौ जोङो बेबादि इस्टाब्लिस खालामनायखौ जों नुवाखै आरो बिखेखय जोंहा मोनसे समस्या जानानै दङ गोदो समनिफ्रायनो दिनैसिम आरो बे समस्याया बांनायनिफ्राय बांसिन जानानै दङ। बिश्वनि दरबाराव जोङो दिनै हिसाब खालामनानै नायोब्ला जोंनि भारत देशखौनो माबानि बेरामि हिसाबै माने केन्सार बेरामि हिसाबै जोंनि भारत हादरखौनो जों मोनो सेथियाव आरो बे भारत हादरनिनो जेसेबांखिनि रायजोफोर दङ बे रायजोफोरनि गेजेरावनो नर्थ इस्टआव जोंनि नैबे नर्थ इस्टखौनो नुयो आरो लोगोसे नर्थ इस्टनि गेजेरावहाय आसामखौनो नुयो। आसामनि 35 जिल्लानि गेजेरावहाय जोंनि नैबे उदालगुरि जिल्लाखौनो नुयो। दा बेखायनो बे जिल्लानि सायाव स्पेसियेलि केन्सार माने बेरामनि थाखाय नैबे केन्सार माने डिजिसनि थाखाय दिनैसिम सरकारा जे माबा मोनसे मोजां बेबस्था लादों जों बेखौहाय नुवाखै आरो दा बेखायनो आंनिफ्राय बेनो मोनसे सेथि आरो गेदिद मोनसे सोंलु जागोन आरो फैबाय थानाय गोदान सरकार जाय सरकारानो जाया मानो बे सरकारावहाय आं गिबि खेबनि थाखाय जुदि बिधान माने सभायावहाय एसेम्ब्लियाव आं बाहागो जुदि लानो मोनोब्ला माने सोद्रोमा हिसाबै आंनि सोंथिया सेथि सोंलु आरो गेदिद सोंलु बे नैबे सोंलुआनो जागोन आरो देरहानायाथ' रोखा आं बुंनाय बाथ्रा नङा, नैबे समस्ति बाखियानो बुंगासिनो दङ देग्लायहाय इउपिपिएल दोलोहा 100% बेवहाय चान्स दं, 100निख्रुइबो बांसिन चान्स नैबेवहाय देरहानायनि चान्सआ दङ होननानै बिथांमोनानो बुंदों आरो जोंनि दोलोनिफ्राय बुंनाया रायजो राजा सुभाखांसिनि बुंनायाथ' गोजाननि बाथ्रा, गुबुन दोलोनिफ्रायनो बुंगासिनो दं, बिजेपिनिफ्रायबो बुंदों, बिपिएफनिफ्रायबो बुंबावदों, जेरावनि बेवहाय बिजेपि आरो बिपिएफनि एलायन्स
माने बिजाथि थागोन बिजेपिआ बिथांमोना निस्सय नैबेवहाय बिजाथि दैखांनाय नङा बिपिएफनिफ्राय निस्सय थागोन दा बिपिएफनि माखासे दैदेनगिरि कार्यकर्ताफ्राबो बुंबाय थादों बेवहाय इउपिपिएलआ गोबां चान्स दं होननानै आरो चान्सल' नङा बियो मोगथाङाव जानो थांगासिनो दं दायो बिथांमोननि भटआबो निस्सय जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनियावनो फैगोन बा ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै ट्रेक्टरनि बिजाथिखौनो बिथांमोना देरहा होगोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बुंदों जे जिमान गोदोर लिडारानो फैया माने थेवब्लाबो इउपिपिएलआ मोनसेबो देरहाया होनदों मा बुंगोन बियो बिनि खोथा बबेनिफ्राय बिथाङा मा स्टाडि खालामनानै मा रिजाल्ट मोनदों बियो बिनि खोथा नाथाय जोंनि खोथायाथ' बे नङा जोङो नैबेवहाय 35 लक्ष जनगोष्ठी बा सुबुं सानखो दङ 26टा जनगोष्ठी बेवहाय आलदा आलदा माने हारि माहारिफोर दङ दा बिथांमोननि नैबे समसिम सफैनाय माखासे समयसाफोरखौ लाफानानै दिनै जाथि जनगोष्ठीनि समयसायाबो समाधान जायाखै ओनसोलनि गोग्लैसोना थानाय माखासे समयसाफ्राबो समाधान जायाखै स्कुल कलेजनि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजायाखै आरो बेनिफ्राय सा ओनसोलावहाय गोग्लैसोना थानाय जोंनि बे जायफोर गरिब माने श्रेणिनि माने मानसिफोर आरो सुबुंफोर बिथांमोननि हा हुनि समयसाफ्राबो दिनैसिम जेबो साक्सेसफुल जायाखै दा बेनि थाखाय मोजां सरकारखौ माब्लाबानिफ्राय नागिरबायनो थादों थांनाय 5 बोसोरनि सरकारा जोङो खाफाल गैजायै होननानै बुंजासिगोन जोङो 5 बोसोरनि थाखाय सरकाराव फैदोंमोनब्लाबो नाथाय 3 बोसोरसोल'सो जों मोजां रोखोमै खामानि मावनो मोन्दों 2 बोसोरानो खुरनानि कालावहाय थांदों दा बेखायनो 3 बोसोरजों आरो 17 बोसोरजों रुजुनानै नायोब्ला आकाश पाताल बयबो मिथिगौ जे 3 बोसोराव सोर साबेसे माने दैदेनगिरिया बिबानगिरिया सरकार दैदेनगिरिफ्रा मोजां खामानि मावनो हानो नाथाय मावनो थाखायसो थांखि बिथांखिखौ लानाय जादोंमोन लाजेनदोंसोमोन मावजेनदोंसोमोन खामानियाबो जाजेनदोंसोमोन नाथाय नैबे 5 बोसोरनि उनावहाय फिन जों सरकाराव फैफाफिननो हाया जोंनि थाखाय माने खाफाल दाखुरा होननानै बुंजासिगोन आरो खिन्थु दायो रायजो राजाफ्रा मिथिबाय बुजिबाय थांनाय सरकारफोरनिख्रुइ नैबे 5 बोसोरनि सरकार जिहेतु माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा बयनिख्रुइबो साबसिनमोन होननानै दायो रायजो राजाफ्रा बुङो आरो हाग्रामानि खोथाया बे गावनिसो खोथा माखौ नुनानै जेखौ बुंदों जोंनि हिसाबाथ' 15आव नायबोलियाव 10निफ्राय 12सिम एमएलएआ देग्लाय देरहागोन आरो